साख्रि फोथाराव दाख्लि 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि जथुम्माया जानानै थांबाय। दिनै जोबथा हाबाफारियाव जोङो गोबां बहाय जुथुमदों, गोबां मानसि बहाय नुजाफैदों आरो दाख्लि गिबि हाबाफारि आरो नैथि हाबाफारियाव फिरफिला दैखांनायजों लोगोसे मुंख्लं बिबार बावनायजों लोगोसे गोबां बिजाबफोर बेखेवदों, बिसम्बि बेखेवदों, बान्थाफोरबो रानदों। अनेक बान्था दङ, बर' थुनलाइ आफादनिबो दं, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोरनिबो दं आरो बेबायदिनो गोबां बान्थाफोरबो राननाय जादों। दिनै जों मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि जिथु 65थि बोसोरारि जुथुम्मा, बे जुथुम्माया गोबाव 1952 मायथाइनिफ्राय फैयै दिनै 65थि बे दरबाराव मोनफैदों, आगान होफैदों आरो बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानानैनो जोंनो बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगानो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों आरो बे बर' रावा बिटिसि सुक्तिनि आधाराव 2003 मायथाइनिफ्राय भारत संबिजिरनि 8थि फारियाव हाबनो बे खाबुखौ मोनदों आरो 8थि फारियाव हाबनायनि उनाव बे रावखौ एडमिनिस्ट्रेटिभ आरो टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों, साहित्य एकाडेमिनि बान्था मोननो हादों आरो जोङो हिन्दी डाइरेक्टरेटआव जों माल्टिलिंगुवेल लेंगुवेज हिसाबै जोङो सोदोब बिहुं बानायनो थाखाय स्कपखौ मोनदों आरो बावैसो जोबोर गोजोनथाव बाथ्रा, डक्टर बि.आर. आम्बेडकार जिथुनिखि रनसायलांनाय जिथु संबिजिर भारतनि, बेखौ जोङो बर' रावआव दानस्लायनानै बेखौ भारतनि हादोरगिरि मानगोनां द्रौपदी मुर्मु मेडामा दाख्लै बेखेवदों। बे गोजोनथाव बाथ्रा आरो बर' रावखौ गुगोल्स एप, इ-लार्निं, इ-एडुकेसन, इ-टिचिं लाइनाव जोङो सोफानो हादों आरो दिनै जोंहा गोबां डिजिटेल फर्माव जोङो बर' रावखौ लांनो जोंहा नाजानांगौ। जोङो इयुन जोलैया जाहाथे डिजिटेल फर्माव लांनानै बे बर' रावखौ मुलुग दरबाराव मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै बाहायनो हानाय आरो बयबो बर' रावारि नङै मानसिफ्रा फरायनो हानाय बेबायदि खाबुखौ जों होनो हायो, बेखिनिखौ जों आसा लाखिदों आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे जथुमाव थान्दै मेलाव गोबां थांखिफोर लानाय जादों। बर' बिजोंनि जेंनाफोरखौबो सावरायनाय जादों आरो जोंहा गोबां जेंना जोंनि गेजेराव दङ, समाजारि जेंना दङ। बिसेसके जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादा अहरह गोदोनिफ्रायनो जों नाजाबोदों, सरकारजों सावरायबोदों। जोङो बिटिसि सरकारजों सावरायदों, आसाम गभर्नमेन्टनि जोंहा बिबानगिरिफोरजों जों सावरायदों, भारत सरकारनि HRDD मिनिस्ट्रिजों जों सावरायदों जे बर' रावखौ, बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नाजानांगौ आरो आं मोनसे एपिल खालामनो लुबैयो, बे बर' रावा 8थि फारियाव हाबनाय बे बर' रावा, जों जुदि बर'खौ न'खराव रायलायाबा, जों जुदि बर' रावै लिराबा बेखौ सोर लिरगोन? गुबुन हारिया लिरगोन नामा? गुबुन हारिया फरायगोन नामा? दिनै गोबां मोजां बिजाब सेबखांजाबाय, बे बिजाबफोरखौ जोंनि फरायगिरिफ्रा बायनांगौ आरो बे बिजाबनि जिथु क्वालिटि, बे क्वालिटिखौ मोजाङै रोसि गोनां हिसाबै फोसावनांगौ। बेनिखायनो आङो लिरगिरिफोरनि बिबान, जिथु लिरगिरिफोरनि बिबाना बांसिननिफ्राय बांसिनदों आरो जोङो बिजाब जिथुनिखि सेबखांनायनि जिथु राहा, बे खामानिखौ जोङो आखायाव लानांगौ आरो इयुन जोलैया जाहाथे बे बर' रावखौ आंगो हिसाबै, गावनि बिमानि राव हिसाबै आजावनानै लानो हायो, बेखिनिखौ आं आसा लाखिदों आरो गासैबो बे हालामाव फैनानै दिनै जों खौसेयै, गोजोन खौसेयै बर' फिसा हिसाबै जोङो थांनानै थानो थाखाय मोनसे आगान सुरदों। साबायखर। बोसोरथाम बेयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दैदेननाया आरो बे बिबानगिरिफ्रा बोसोरथामाव जायो। बेखौ जोङो बे डक्टर सुरत नार्जारि दैदेननाय बोसोरथामा बे बिजिनियाव 65 एनुवेल कनफारेन्सआव जोबनानै थांबायमोन आरो मैया जोबथा थान्दै मेल खालि सावरायनाय जादोंमोन, नाथाय एसे बेले बेजे जानानै बे
मावफुं आफादखौ दानो हायाखिसै। दा दानो हायैयाव बेखौ स्पेसियेल डेलिगेट सेसन आरो नङाबा कनभेन्सन लिंनानै बेखौ गोदानै दाफिननाय जागोन। आरो सुरुन नार्जारि दैदेननाय बे आफादा जोबनानै थांबाय। गतिके गोदान जों कनभेन्सन लिंनानै जायफोरनिखि बेवहाय थान्दै हिसाबै फैदोंमोन बिथांमोनखौ लिंहरजोबनानै जोङो बे मावफुं आफादखौ जों दाफिननांगोन। बेखिनियानो माने जादों आरो गोबां थांखि लादों। बेखौ हयथ' नोंथांमोनाबो मिथिखाबाय जे बेखौ फोसावनायबो जादों। माने गोबां जेंनानि सायावबो माखासे बिथांखि थांखि आजावनाय जादों।